दिनै बे बाथिपारायाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि जे गोसोखांथि बेवहाय मिरु मोनसे दिनैहाय पार्क बेखेवनाय जाबाय आरो बे दिनैनि 39थि मुंख्लं सान बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायाव बिनि जे गाहाय दरखं बेखेवनाय आरो जोङो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखा बेखेवनाय लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो बाहाय फिरफिला बिरखांबाय। दा बिनिखायनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो फोरमायनो हास्थायो जे बड'लेण्ड मुंख्लं साना आरो बड'लेण्डनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिखौ मिरु खालामनानै गासै मुंख्लं जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय जिउ बावलांबाय, सिलायनि आन्दलन, गणतान्त्रिक आन्दलन, गुबुन गुबुन समाव बिथांमोना बाहागो लानानै जिउ बावलांबाय। बिथांमोननि गासै सोरगोआरि जिउनि थाखाय आरो बर'नि माहारियारि बादा अराय बिथांमोननि बोरजों थांनानै थाथों बेखौ जों मिजिंथिनानै दिनै बे मिरुनिफ्राय बा दिनैनि बे मुंख्लं सुजित नार्जारिनि मिरु केन्द्रनिफ्राय जोङो हास्थायो आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो दिनैनि गोदान जोलै आरो इयुन जोलैनि थाखाय आरो दिनै जों जाय थासारियाव बड'लेण्ड हालामाव आरो आसामाव बर'फ्रा थांनानै दं, बेबादिनो जाय दिनै गिबि मुंख्लंनिफ्राय जागायनानै गुबुन गुबुन समाव बावसोमनानै बारसोमनानै दैदेनगिरि दैदेनबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे आरो गुबुन गुबुन समाव मुंख्लं जालांनाय मुंख्लं सुजितजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो दिनै मान होयो। बिथांमोना जोंनि दिनैनि थासारियाव बेबादि मोनसे गोजोन थासारि लाबोदों, जाय समाव जोङो जोंनि राजखान्थियारि अधिकार एबा रांखान्थियारि अधिकार आरो गुबुन गुबुन समाजारि बिथिंजों नोजोर बोनानै हारि दावगानायाव दिनै जोंनि दानि गोदान जोलैजों लोगोसे इयुन जोलैफ्रा सांग्राङै दावगालांनांगौनि, जांख्रिथायारि गोसोखौ लानानै दावगालांनांगौनि मोनसे मोन्दांथिखौ लानानै अराय जों गोसोआव लानांगोन जे जोंनि बे गासै जाफुंसारनायखौ लानानै जोङो अराय हास्थायगोन आरो उननि समाव जे जोङो मोनथ'यै आलादा रायजो बड'लेण्डनि खोथा, बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे जाफुंसारनायखौ हास्थायनानै आरो उनाव बयनिबो जांख्रिथायारि गोसो आरो बोलोखौ लानानै जोङो सानसे समाव आरोबाव जेरै जोङो दा मिजिंथिदोंमोन जे बिटिआर गोरोबथाया भारत संबिधाननि मोनथायजों लोगोसे जोंनि आथिखालनि सोलिनाय बिटिसि काउन्सिला 6 सिडुल काउन्सिलनि गोहो बारायनाय, एरिया बारायनाय, समस्ति बारायनाय, बे गासै बिथिङा बिटिआर गोरोबथाजों जाफुंसारनायनि जे लामायाव फैनांगौ आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव भारत सरकार, आसाम सरकारा बेखौ थारैनो जुदि मावफुंनायाव फेलें जामारोब्ला जोङो सानफिननो गोनां जागोन जे मुंख्लं बिथांमोननि मान आरो सन्मानजों लोगोसे हारियाव बयनिबो अबदानखौ नोजोर बोनानै आरोबाव खेबसेबाव बड'लेण्ड सोमावसारनांगौनि गोनांथिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानफिननो गोनां जागोन। दा बिनिखायनो दिनै जोङो नोंथांमोननि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकारनिसिम जोङो बेखौनो फोरमायनो हास्थायो जाहाथे जोंनि गासै राजखान्थियारि अधिकार आरो मोन्थायखौ जोङो जाफुंसारनो होयो आरो बिनिखायनो बे समाव आरोबाव माहारियारि हामलायथिजों नोंथांमोन बयनिसिमबो जांख्रिथायारि मोनसे गोसोजों नोंथांमोन बयखौबो मान होनानै नोंथांमोननि नैबे खावनिनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव बे बाथ्राखौनो फोरमायबाय। जों मिथिगौ जे बिटिआर गोरोबथानि उनाव 6 दाननि उन जोंनियाव मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जायो आरो बे एकर्डखौ मावफुंसारनायनि बा मावफुंनायनि बिदिन्थियाव बेखौ सावरायनाय जायो। अदेबानि थांनाय दान मोनसेनि गेजेराव खनथाम जोंनि बे सावरायनाया पस्टपन जाबाय। दा भारत सरकारा मानो बेखौ पस्टपन खालायदों जों मिथिया। दा जेबो जाहोन गैयालासिनो बेबादि पस्टपन खालामनायाव बिथांमोना मावनो गोसो गैयै एबा मावफुंनो थिरांथा गैयै आसाम सरकार आरो भारत सरकारा बेबादि मोनसे गोसो नुनाय एबा गोसो बेरखांनायखौ जोङो नुनो मोनो आरो बेखायनो उननि समाव जोङो बेनि सायाव जोङो गोथों थिरांथा लागोन, जाय थिरांथाजों जोङो बे बिटिआर एकर्ड मावफुंनायजों लोगोसे आरो मावफुङाब्ला जों मा लागोन बेखौ जोङो थिरांथा लानानै नोंथांमोननि गेजेरजों जों मिथिहोगोन। बे आलादा रायजो सोमावसारनायनि जि मोनसे दोनथ'नाय आयदा दुलाराय बर' फरायसा आफादा रिजुलुसन लानानै बिटिआर गोरोबथा मावफुंनाय समाव जों दोनथ'नाय जादों आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायनि जोंनि जे मोनसे गणतान्त्रिक अधिकारजों सोमावसारनाय बेखौ लानानै जोङो जुदि बुरनाय जागायफिननांगौबा जोङो थिरांथा लागोन आरो उननि समाव जों बेखौ गेबेङै सावरायनानै गोनां जायोबा जोङो थिरांथा लानो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय थियारि।